खुलुमबाय रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोबावनाय जाबाय। बेनो जाहैबाय थास' आथिंजों ना गोरानजों ओमफ्राय सेफालि बिबार बाथोन। नोंथांमोना सेफालि बिबार बाथोन जायोना जाया कमेन्ट्सआव आंनो खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय नै दायो आं थास' आथिंखौ सायगासिनो दं। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। ओमफ्राय आं थास' आथिंखौ सायखांनानै सुनानै आरो खनसे दै गुदुंजों आं मोजां सुबावदोंमोन। ओमफ्राय नै ना गोरानखौबो आङो सुनानै रेडि लाखाबाय। ओमफ्राय सारायाबो गुदुं जाबायमोन आंना। ना गोरानखौ आङो दसे बिदिनो एवथ्रमनानै लाबाय। संख्रि एसे हालदै एसेल' होनानै आङो ना गोरानखौ दसे एवनानै दोनथ'गोन खांनानै। आं बारा गोबाव एवा, दसेल' जास्ट मोदोमनायनि आन्था। ओमफ्राय आङो ना गोरानखौ दसे एवनानै खांनानै दोनथ'बायमोन। ओमफ्राय आङो बे सारायावनो आङो थाव गुदुंखौ एसे थाव हरदेरबावनानै थावखौ एसे हरदेरबावनानै बेहायनो आं थास' आथिंखौ एवगोन। ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुरजों बानलु हाइजें देनाय दंमोन, आं बेखौ थाव हरबाय मोदोमनायनि हरग्रोबाय। ओमफ्राय आं दसे खामफ्राम जाजासे एवबाय। ओमफ्राय आङो दायो थास' आथिंखौ हरबाय। थास' आथिंखौ बिदिनो मोजांनो एवबाय थागोन आं दसे खोबै। मानोबा थास' आथिङा माननो नागिरोना मोजाङै सङाबा। ओमफ्राय दसे आं खोबनानै बिदिनो बोखारनानै संख्रि एसे ओमफ्रायो हालदै एसे होनानै एवग्रोबावनाय जाबाय। दसे बिदिनो आराम एवबाय थाबाय आं खोबै। दसे खोबनानै होबावबाय। ओमफ्रायो आंनाव सामब्राम गुफुर बानलु देनायाहाय एसे दंबावोमोन। ओमफ्राय आं खम बायदि मोननानै आरो एसे हरनानै आङो एवबावबाय। एसे हरदेरनानै आङो एवबावबाय। मानेखि थास' आथिङाव एसे बानलु ज्रोमबो जानांगौ, ओंखायनो। ओमफ्राय आं बानलु गुन्दै दङमोन पेकेटनि, बेखौबो एसे हरबाय। मानो होनोबा बानलु गुन्दै पेकेटनि होयोबा ओंख्रिया रं जायो, नायनोबो मोजां नुयो, गोथावबो जायो। ओमफ्राय बिदिनो आङो आराम खोबबाय थानानै दसे ना गोरान एवखानानै दोननायखौ हरबायमोन। नोंथांमोननो आं बेखौ देखायस्लाबनो हायासै। ओमफ्राय आं बेजों दसे खोबखांनानै आङो माइरंनि रन्दैखौ आङो सुनानै लानानै फुदुंखानाय दङमोन गुदुं, बेखौ आं हरबाय। माइरं रन्दैखौ आङो फुदुंनानै दोनखादोंमोन, बेखौ आङो हरनानै दसे आरामनो गोदौनायनि खोबनानै दोनबाय थाबाय। ओमफ्राय नै आं फारसेथिं सेफालि बिबारखौ बाथोन एवनोसै। सारायाबो रेडि जागासिनो दं। सामब्राम एसे हरखाबाय आङो। ओमफ्राय थाव एसे होनानै आं एसेल' होगोन आरो। ओमफ्राय बानलु थाइनैसो हाखावनानै होबाय आङो। ओमफ्राय बेखौ आरामनो एवबाय खामफ्रामजासे। ओमफ्राय आं सेफालि बिबारखौ हरनोसै। ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु देनाय दंमोन ना, बेखौबो हरखाबावबाय आं थावआव एसे मोदोमनायनि हरखाबावबाय। सेफालि बिबाराबो बाथोन बायदिसो नालाय, आं बेहायबो एसे बानलु ज्रोम होनाय जाबाय। मोननैयावबो एसे बानलु ज्रोम जाबाय। नोंथांमोनहा बानलु गोसा जानो हायाबा खम होनानै जाबानो जाबाय। ओमफ्राय नै दायो आंना सेफालि बिबारखौबो खोबनानै बिदिनो दसे संख्रि होनानै एवबाय आङो। हालदै एसे हरखानानै बिदिनो दसे खोबनानै एवबाय आं। ओमफ्राय आंना नाया फिसा एवखानाय दंमोन, ना गोरलै, बेखौ आं हरबायमोन। ओमफ्राय आंना फ्लेस लाइटआ अफ जानानै खोमसि जानानै नोंथांमोनहा नुवाखै जानांगौ। बेनि थाखाय आं सरि, आं नै ना फिसाखौ होगासिनो दङमोन। ओमफ्राय आं बिदिनो ना फिसाखौ होनानै दसे एवनानै खोबनानै दोनबायमोन। ओमफ्राय फारसेथिं थास' आथिं ओंख्रिखौ आं नायबाय। आंना थास' आथिङा जागासिनो दं। थास' आथिं ओंख्रिया जागासिनो दङ आंना। आं बांद्राय रायलायनो एक्सपार्ट नङा, आं जानला मोनलासो रायलायो। नोंथांमोनहा आंनि रायलायनायनि थाखाय निमाहा खालाम। ओमफ्राय नै आंना थास' आथिङा जाबायानो। ओमफ्राय संख्रि एसे खम जानायखाय आङो एसे संख्रि हरदेरबावबाय। ओमफ्राय आंना गंगार दुन्दिया गैया, दुन्दियाबो गैया, थेवबो आं बेजोंनो बिदिनो संबाय, गैयाबाथ' बहा मोननो। दायो आंना एसे बिदिनो नांबागौ बायदि मोननायखाय आं एसे खोबना होबावदोंमोन। ओमफ्राय जाबायानो। आं गेस अफ खालामसिगोन। दायो आंना थास' आथिं ओंख्रिया जाबाय। ओमफ्राय आं गेस अफ खालामना बन्द' खालामना होनानै नै गामलायाव आं लखबबायमोन।
ओमफ्राय फ्लेश लाइट होयोखाय एसे कालारखौ बोरैबा नुदों सोमखेखे। ओमफ्राय फारसेथिं आंना सेफालि बिबार बाथोनाबो जागासिनो दङ। आंना एसे फ्लेश लाइटआ डिस्टार्ब होबाय थादोंमोन नालाय ओंखायनो बिदिनो दसे खोमसि जाबाय थाबाय। ओमफ्राय सेफालि बिबार बाथोनाबो आंना जाबायानो। दायो जाजोब्बाय आंना मोनबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ।